रसमा ब्रह्मनि फटक होना दोनदों नुबाय थादोंमोन फेसबुकाव क्लियार जायाखैमोन नाथाय दायो बडलेण्ड रादाबनि गेजेरजों दा पस्ट होनायनि गेजेरजों रोखा जाबाय जे रसमाया गमामायै गोमानानै दङ नाथाय बेखौ क्लियार खालामना होनाय जायाखै जे गमामायै फेसबुकनि गेजेराव सोरबा इउटुबार हिनजाव हारनाय गरम जालायबाय बे फट' होनाय सेंग्राया नंगौब्ला बे सेंग्रानि बागै आं मोजाङैनो मिथिगौ। खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना फेसबुकाव नुखाबाय थादो दा रसमा ब्रह्म माने रसमा ब्रह्मआ गोमानानै दोङो 9 बोसोरनि गथ'खौ गारनानै गावनि हौवाखौ गारनानै सासे हौवाजों खारसनहैदों मोनथिखादों नोंथांमोना निउसफोराव दामखाबाय निउसफोराव होखाबाय दा जेम्स ब्रादारा बिनि सायाव रसमा ब्रह्मनि सायाव मा बुंखो नोंथांमोना फार्स्टआवनो भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय दा क्लिपाव नुनाय बायदिनो दा जायफोरा चेनेलाव गोदान गिबियावनो साबस्क्राइब खालामना लादो नैबे चेनेला 100K थांसिगोन थाबैनो खालामना होदो भिडिअआथ' लेट फैबाय थादो अब्लाबो नोंथांमोनखौ आं बुङो लोगोफोर कन्टिनिउ फैसिगोन भिडिअआ आङो टाइम मोनाखैमोन गरमखायनो आङो बादोंमोन भिडिअबो बानायनो ओमफ्राय टाइमबो मोनाखैमोन आरोना बेनिखायनो भिडिअआ लेट फैदों दा नोंथांमोना फार्स्टआव नायग्रोना लादो जेम्स ब्रादारा मा बुंदों आरो रसमा ब्रह्मखौ गासिबो सिनायखायो जानांगौ रसमाया जाबाय सासे इउटुबार आरो सासे फेसबुक क्रिएटर आरोना बियो मोननै सालायो आरोना मोननै आइडि बेफोरबायदि नायग्रोना ला फार्स्टआवनो मा बुंखो जेम्स ब्रादारा आंथ' जेबो बुंनांगौ खोथा गैया माने आजिखालिनि जुगाव जोङो सिख्ला सेंग्राखौ रायनो दरकार गैया आदै मादै हाबा जानायखौसो रायनो गोनां जादों मानो होनबा बिसोरो गथ' गथाय हौवा हिनजाव थाखानानै लासिं खामानिखौ बर' हारिखौ लासिं खालामनो बिसोरनो खालामगासिनो नुदो बर' हारिखौ बोरै आलाय सिलाय खालामनाय नुदों नुवाखै बेफोरबायदि निउसखौ नोंसोरो दा रसमानिखौ नायग्रोना ला खुलुमबाय रायजोफोर बे गाहायाव जिथु रसमा ब्रह्मनि फटक होना दोनदों नुबाय थादोंमोन फेसबुकाव क्लियार जायाखैमोन नाथाय दायो बडलेण्ड रादाबनि गेजेरजों दा पस्ट होनायनि गेजेरजों रोखा जाबाय जे रसमाया गमामायै गोमानानै दङ नाथाय बेखौ क्लियार खालामना होनाय जायाखै जे गमामायै सोरबा हौवाजों खारदों ना हारसिं खारदों ना बहा खारदों जायखिजाया बियो न'निफ्राय गोमानानै दङ बिनिफ्राय बेयाव माखासे साननांगौ बाथ्रा दङ किसुमान पस्टआव बुंदों हौवाया सानफ्रोमबो बुबाय थायोमोन जौ लोंनानै आरो हौवाया गोबां जौ लोङो बे मोनसे बेनिफ्राय मोनसेया जाबाय नैबे जाय फटक होदों नैबे सेंग्राजों खारदों होननानै बुंदों दा बबे मोनसेया सैथो आरो मा बेखौ जों हमना मोनाखै जानो हागौ बै सेंग्राजोंनो खारदोंबो जानो हागौ आरो जानो हागौ हौवाया बुबाय थानायनि थाखाय बा रायनायनि थाखाय जौ लोंबाय थानायनि थाखाय साइड जानानै बा खारखोमानानै दङबो जानोबो हागौ दा जेखि जादोला आं मोनसे पइन्टखौसो हमहरबाय जे रसमाया 26 बोसोर जाबाय 26 बोसोर आरो बेहा फिसाजोबो सासे दङ बायदि मोनदों आङो खमसे खम 8-10 बोसोरसो जानाय बुंनो थाङोब्ला रसमाया उन्दैयावनो हाबा जानाय होनना बुंनांसिगोन उन्दैयावनो हाबा जानाय बे रसमाया खारनायजों लोगोसेनो बेखौनो सरजाबफानानै आं दिनै बेखौनो बुंनो इच्छा खालामबाय सोरबाया गोसोनि लुबैनायखौ जाफुंहोनो खारो आरो सोरबाया गोसोनि दुखुखौ हमथानो हायियाव खारो आरो सोरबाया लोगोसेनो जास्ट ओरैनो जेबो प्लानिं गैया जास्ट इन्जयमेन्टनि थाखाय खारो दा रसमाया बबे मोनसे दुखुखौ लानानै बा बबे मोनसे पइन्टखौ लानानै खारखो जोंहा बेयाव बुंनो हानाय राइट पइन्ट गैया फिक्स पइन्ट गैया दायो खिन्थु मानसिफोरनि जिथु पस्ट होबाय थादों बेखौ नायोब्ला गमामायै गुबुन हौवाजों खारदों बेखौ रोखाहै नुहुरो नाथाय जोङो गुबुन हौवाजों खारदों होननानैबो आसि थुनानैबो जों दायो बुंनो हाया मानोना रावबो न'निफ्रायबो क्लियार होआखै क्लियारिफिकेसन होआखै दाहालागै 8 दिन जाबाय मानोना 8 तारिखनिफ्रायनो गैया ना 8 तारिखनिफ्रायनो गैया अब्लाथ' नै गोबावानो जाबाय गोमानाया मानो होआखैमोन ससियेल मिडियायाव एक्चुअलि गोमानायखौ बहा थांदों बहा थाङाखै दिनैसिम 8 दिन जाबाय दा मानसिफोरनि जिथु खारनायनि जाहोन जेरैहाय गोसोनि दुखुखौ हमथानो हायै
गोरबोनि बा गोसोनि लुबैनायफोरखौ जाफुंहोनो थाखाय आरो जेबो थांखि गैयालासेनो गोदाव सोराव खारलाबायनाय बेबायदि थायो नालाय दा रसमा नों बबे मोनसे जाहोनाव खारखो बबे मोनसे जाहोनाव खारखो दा नैबे खारनायनि खोथायाव नोंबो दायो उन्दै नंलिया 26 बोसोर जाबाय आरो नों साननो हानाय बोलोआ नोंनि जिबनाव फैबाय आरो सासे हिन्जाव मानसिया हाबा जानाय लोगो लोगो न'खर गानानै सोलिनो गोनां जानाय बा सोलिनाय बे मोनसे मेन्टेलिटिया मानसिनियाव फैयो आरो ससियेल मिडियायाव गोबां नुखाबाय दावराव दावसि खारनायखौहाय माबायदिहै दावराव दावसि जायो नोंथ' अलरेडि फेमास खामोन दा आरो बांसिन फेमास जाबावगोन दा जिखि जादोला मानो जों जुदि गोसोनि लुबैनायखौ जाफुंहोनो जुदि खारदोंब्ला हास्थायनाय लुबैनाय आद्रा थानायफोरखौ जाफुंहोनो जुदि खारदोंब्ला बेबो नोंनि थाखाय माइनास पइन्ट जुदि नोङो गोरबोनि दुखुखौहाय जेरावहाय हौवाया सानफ्रोमबो बुबाय थायोमोन होननानै पस्ट होदों बेयो सैथोब्ला बिनि थाखाय नोङो दुखु मोननानै खारदोंब्ला बेबो नोंनि माइनास पइन्ट आरो जुदि नोङो ओरैनो गोदाव सोराव खारलाबायदोंबा बेबो नोंनि माइनास पइन्ट बेयाव मोनसेबो प्लास पइन्ट गैया दानिया आं बुंनोसै जेरावहाय नोङो गावनि लुबैनाय हास्थायनाय बिनि थाखाय जुदि नोङो खारदोंब्ला हास्थायनाय लुबैनायखौ जाफुंहोनो थाखाय नों खारदोंब्ला बे हास्थायनाय लुबैनायखौ नोङो खारनायनि गेजेरजों मालाबाबो नोङो जाफुंहोनो हाया मानोना नोंनि हास्थायनाया आलादाब्ला बे हास्थायनायाव आलादा रोखोमनि हास्थायनाय थागोन सोरबा सिगां गोसो थोलायनायखौ मोननो थाखाय हास्थायनाय सोरबा लाइफआव साक्सेस जानो थाखाय लुबैनायखौ हास्थायनाय बे मोननैनि गेजेराव जुदि सोरबा गोदान हौवाखौ मोननो लुबैनानै हास्थायनानै जुदि खारदोंब्ला दिनैसो नोङो मोनगोन मोजाङै नाथाय फैबाय थानाय समाव नोङो बे माइनासखा नोंनि जिबनाव न'खराव बे सान्थि फैखानाय नङा बे 100% आरो जुदि नोङो गोरबोनि दुखुखौ सहायनो हायियाव जुदि नोङो खारदोंब्ला दुखु मोननानै खारदोंब्ला बेबो नोंनि माइनास पइन्ट मानोना गोसो थोलायनानैसो हाबा जाखादों बायदि मोनदों आं गोसो थोलायनानै जुदि हाबा जादोंब्ला लालायगोन सौसिलांगोन दुखु खस्थ'खौ होनानै लादोंब्ला हाबा जाबायब्ला बे दुखु खस्थ'खौ आरो मोजां खालामनायखौ मावनांगौआ थैजासिम नोंनि बिबानमोन मानोना नोङो रायजोजों समायखिरा लानानै नों हाबा जाखाबायमोन बेनिखायनो बे बिबाना नोंनियाव दंमोन आरो बेखौ नोङो जाफुंहोनांगौमोन आरो जेबो थांखि गैयालासिनो ओरैनो आजां गाजां खारदोंबाथ' आरो माथो होनना बुंबावनो जेबो बुंनांगौ बाथ्रायानो गैला स' हामबायसै बेनिफ्राय फेसबुकनि गेजेराव सोरबा इउटुबार हिन्जाव हारनाय गरम जालायबाय बे फट' होनाय सेंग्राया नंगौब्ला बे सेंग्रानि बागै आं मोजाङैनो मिथिगौ बबाव मा मावोमोन क'क्राझाराव बबेयाव मा खामानि मावोमोन बे सेंग्राखौ आं मोजाङै मिथिगौ नंमारगौब्ला बेनि सोमोन्दैबो हिन्जाव खारनायनि सोमोन्दैबो रायज्लायगोन बेनिफ्राय सेंग्राफोर ओम शान्ति बुजिदों ओम शान्ति बुजिदोंना बेनिफ्राय निम दंफां गायनाय गामिखौ समायना खालामनाय जोंनो अक्सिजेननि गोनांथि दा गोबाङानो गोबां दाउद निम दंफां गायगोन लामाया फुवार जागोन दानफाय जागोन आंनि न' खाथिनि लामायाथ' गुवारबो जाखाया आं मिथिखागौ नाथाय आं गायग्रोनांगोन फेदेरनांगोन दै लुनानै फैनो गोनां समखौ नायनानै सोर फंबायमोना सानदों नंगौ निम दंफां गायमारनांगौ गामिफोराव गामियाबो समायना जागोन फोथांनो हायोब्ला आरो मोजां अक्सिजेनबो मोनगोन मावनांगोन फंबायमोन फैनो गोनां माबाखौ नायनानै बोथोरखौ नायनानै गायनांगोन खस्थ' खालामनांगोन जियानो जा दा आंनि कुइसन आंनि सोंथिया बेनो जोंनि बर' हारिनि गेजेराव मेलेमजिबि गोरों गोराफोरा दिनै गावजों गाव सोरनिबा सासेनि मुर्ति बानायलाय सावलाय बिसोरबो बिसोर गुबुन हारिनि सिगाङाव मा देखायनो नागिरदों सोंथिया जों गावजों गाव मुर्ति बानाय सावलाय जोफ्रुलायनानै खल बारलायना जोनानै गाबदावलायनानै ना हासिबदो बुज्रावलायनानै
बायदिसिना बेफोरबायदि मुर्ति बानाय जों बर'जों बर' सावलायलायनानै गुबुन हारिनि सिगाङाव जोंखौ मा सिनायथि होनो नागिरदों बेनि सोंथिनि फिननायखौ कमेन्ट बक्सआव लिर। आं मानो सोंदों दिनै जोंनि साखाथियाव थानाय गुबुन हारि जोङो गोबां जायगायाव लोगो मोनो जोंखौ ना बर'फोरखौ सोरबाया मानसि बायदिखौनो खालामा मानसि बायदिखौनो साना बर'खौ जोंखौ जोंनि साखाथिनि जों लोगो मोनो गोबां जायगायावनो मानो होनबा बिसोर जोंखौ मिथिगौ बर'आ मा टाइपनि मानसिफोर गावजों गाव माबायदि हा अब्ला जोंनि बर' समाजनि मेलेमजिबि बेफोर गोरों मानसिफोरा गावजों गाव मुर्ति सावलायनानै बानायनानै जोफुरलायनानै हासिब बुलायनानै सावै दावराव खालामनानै गुबुन हारिनि सिगाङाव मा देखायनो नागिरदों बेनि फिननायखौ प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। सोरबा सावो सोरबा सावा जों बेखिनिसै भिडिअआ नोंथांमोना नुखाबाय लोगोफोर आं बुंनांगौ जेबो खोथा गैला रसमा सिस्टारखौ जोङो बेफोरबायदि जागोन होननानै सानाखैमोन मानो होनोब्ला रसमा सिस्टारा बेफोरबायदि नुवामोन आरोना ओमफ्राय गोबां मानसि कमेन्ट खालामोमोन सिगांबो बियो सिन्दुर लायामोन आरोना हाबा जानानै ब्रह्ममोन बियो अब्लाबो जों सिन्दुर लायामोन बिदि बुंबाय बिनि सिन्दुर लायै जाहोना जाहैबाय बियो हौवाखौ मोजां मोनामोन बियो गुबुन गोसो थोखायोमोन दा बेनिखायनो बेखौ खारनाय जों खोनाबाय खारनाय नुबाय एक्सुवेलि मानो बिदि जायो मानसिया मानो बिदि जायो हाबा जाखांनानै गुबुननि लाइफखौ मानो बेफोरबायदि बरबाद खालामनो सानो हौवाया कन्टेक्ट नाम्बार होलायदों बे हिन्जावखौ मोनोबा हमनानै आंनो फन खालाम खिथाहरनानै गथ'बो दंबावो 9 इयार्सनि 9 बोसोरनि गथ'बो दङ साननानै नाय नोंथांमोना मा जाहोनाव खारखो रसमा सिस्टारा मा जाहोन दंमोन मोनजादों ना मोनाखै ना आखाम बोथिसे रानदों ना थाखा फैसानि प्रब्लेम जादों बेफोरबायदि प्रब्लेमखौथ' बुङा डाइरेक्टलि खारखायो गोसोनि गोजोननाय लुबैनायफोरखौसो मिन्थियो नामा आजिखालिनि मानसिफोरा न'खरनि प्रब्लेमखौ रावबो मिन्थिया बिसोरो गोसोनि लुबैनायखौसो मिन्थिनानै खारो जानांगौ बेफोरबायदिनो ओरैबायदि हारामि मानसि दोङो जोंनि बर'फोराबो खारनाय बारनाय दा रसमाखौथ' आङो बुंनांगौ खोथा गैलाया बुंखाबाय गोबां मानसिया फेसबुकाव दामखाबाय गोबां मानसिया फेसबुकावनो माबाखाबाय दा नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनिसै जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो आरो रसमाखौल' बुंनाय जाया बे भिडिअआव गोबां मानसिया रसमायाल' नङा गोबां मानसिया खारबोगासिनो दङ सोरजोंबा हौवा बोरायजों खारदों सोरजोंबा गदाय खारदों सोरबा बिहारि खारदों मा जाखो संसाराव बेनो जाबाय संसार जानाया जुलिखौ मानो जायो जुदि बेफोरबायदि खालामनोमोनब्ला सोरनिबा दुखुखौ सोरनिबा थाखा फैसा गोनांखौ नायनोमोनब्ला जुलिखौथ' जानाङामोन ना थाखा फैसाखौ नायनानै नेबाय थानानै हाबा जामोन सोरखौबा गोरिबखौ मुगैनानै नंखाय साननै सानथाम हाबा जाफ्लानानै गुबुनजों खारनाया मोजां जायो नामा बे गोरिबा थैनांगौ होमब्ला गोरिबा थैनांगौ नोंसोरो गोरिबखौ फुथारना गोलाङो थाखा फैसा गैया होननानै गुबुन धोनि सोरबा थिकादार सोरबा साख्रि मावनायजों खारनो बे गोरिबखौबो एसे नाय गोरिबनि मोदैया दै माबा नङा बियो बे दैबाना नङा बेखौ गोरिबनि सोरनिबा दुखिया खुखियानि मोदैखौ बोहैबाय थानो बे दैमा नङा मानसिनि दुखुनि मोदैसो बियो सोरबा गोरिबखौ मुगैनाय दोङो आरो सोरबा गोसोनि लुगैनाय दोङो हारामि सिख्ला दोङो हारामि मानसि दोङो बैफोरबायदि आरोना बुंबाय थाबा गाज्रिसो मोनगोन बेनिखायनो आं बारा बुंला अके नोंथांमोनानो बुंनानै आंनो फोरमायहरबानो जाबाय मा बुंनो गोसो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान गिबियावनो साबस्क्राइब खालामदो भिडिअआ लेट फैबाय थादो दिनैनिफ्राय कन्टिनिउ फैसिगोन नो टेनसन नोंथांमोननि सेराव गोबां मानसिया आंखौ मेसेज खालामदो आदा मा जाथारखो मा भिडिअ गारनोसै नामा भिडिअ बानायला नामा होननानै आरे भाइ बानायगोन नोंथांमोननाव भिडिअ बानायनो थाखायनोथ' आं इउटुब चेनेलखौ खुलिदों आपडेट भिडिअ लाबोनो थाखायनोथ' मानो गारा होबायानो थागोन न' बेनिखायनो साबस्क्राइब खालामना ला जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अके नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय